हे बोरायबाय गासैखौबो। जोंहा दङ दिनै क्लास 9नि जेनेरेल मेथमेटिक्स एक्सारसाइस 1.3नि कुवेश्चन नाम्बार 1नि रमान नाम्बार 2। जोंहा बेयाव मा सोंदों? गाहायाव होनायफोरखौ दशमिक महराव लिर, बेसोर मोनफ्रोमहाबो मा रोखोमनि दशमिक फुवारनाय दं बुं। जोंहा बेखौ दशमिक महराव लिरनानै आरोबाव दशमिकआ मा महराव दङ जों बेखौ बुंबावनांगौ। स' जोंहा कुवेश्चन नाम्बार 2आव मा होदों? 1/11। जों मा मिथिगौमोन जे गोजौआव होनाय अनजिमाखौ जोङो गाहायनि अनजिमाजों राननांगौ। स' जों मा मोनदों? गोजौआव होनाय अनजिमाखौ जोङो गाहायनि अनजिमाजों रानगोन। गोजौआव मा होदों? से होदों। गाहायाव मा दङ? 11 दङ। जोङो सेखौ माजों रानगोन? 11जों रानगोन। होमबा नैबे सिंनि अनजिमाया जोंनिया मा जानानै दङ? फिसासिन जानानै दङ। फिसासिन जायोब्ला जों मा खालामनांगौ? दशमिक होयोब्ला जोंना बेयाव मा जागोन? जिर' मोनसे फैगोन। जुदि दशमिक होयोब्ला जिर' मोनसे फैगोन। दा नायबावनोसै, दासिमबो जोंना मा सिंनि अनजिमाया रानग्रानिफ्राय फिसासिन जानानै दङ। अब्ला जों मा खालामनांगोन? बेयाव आरोबाव मोनसे होदेरबावनांगोन। जुदि बेयाव मोनसे होदेरबावनांगौ जायोब्ला जोंहा नैबे गोजौआवबो मोनसे हैदेरबावनांगौ। जुदि बेयाव मोननै होनाय जादोंबा बेयाव मोनसे बारायहैदेरगोन, माने 0.0 जाहैबाय। दा बे खेबबैसे थांगोन? जों मिथिगौ जे 11 सानजाब गुजों 99 जायो। बेसेबां जायो? 99। 11 9 are बेसेबां जायो? 99। स' 11 9 जोंना जाहैगोन मा? 99। दाना 100निफ्राय 99खौ दानख'योब्ला जों बेसेबां मोनगोन? से मोनगोन। 100निफ्राय जोङो 99खौ दानख'योब्ला बेसेबां मोनखो? से मोनबाय। दाना जोंहा फार्स्टआव बेसेबां होनानै दंमोन? से होनानै दंमोन। फार्स्टआव बेसेबां होदों? नै से होनानै दोननाय दङ। होमब्ला जोंहा जुदि बेयाव सेया होनाय दङब्ला जों बेखौ साननो हासिगौ जे जोंना गाहायनि राननायफ्रा बे एखेयानो एखे, एखेयानो एखे थांबाय थासिगोन। जुदि रानखोन्दाया अबेबा मोनसे लाइनजों जुदि एखे जाहैयोब्ला बेखौ बानायबावनो आरो दरखार गैला आरो, मानोना जोंना बे राननाया एखेयावनो थांबाय थासिगोन। होमबा जोंना एखे थांबाय थायोब्ला जों बेयाव गोजौआव बार मोनसे होनांगौ। बार मोनसे होयोब्ला मा होननाय जायो? नैबे मोननै अनजिमाया जावलेफिनबाय थागोन। नैबे मोननै अनजिमाया मा जागोन? जावलेफिनगासिनो दं होननाय बुजायनाय जायो नैबे बारा। होमबा 1खौ जों माजों रानदोंमोन? 1खौ रानदोंमोन जोङो 11जों। जोङो बेसेबां मोननैखौ राननानै? जोंहा 0.09। होमबा जों बेयाव मा मोनदों? बार मोनदों। बार माने मा होननाय जायोमोनलाय? नैबे मोननै अनजिमाया माने गले गले जावलेफिनजाबाय थादों होननाय जादों आरो 09आ बारा। होमबा जों मा मोनखो? थामहिनबा 1/11आ, 1/11नि दशमिक फुवारनाया जोबथाहै रोङै आरो मा जाबावदों? जावलेफिनदों। होमबा जावलेफिननाय, जोबथाहै रोङै जावलेफिननाय। मानो जोबथाहै रोङै जावलेफिननाय जाखो? मानोना नैबे 0 आरो 9आ गले गले जावलेफिनजानाय जादों। स' बिनिखायनो नैबेनि दशमिक फुवारनाया जोंना मा जागोन? बिनि से आरो 11नि दशमिक फुवारनाया जोबथाहै रोङै जावलेफिननाय। गोजोन्थों।